खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जालायबाय। दिनै फुंबिलिनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रोमबोनि बेबायदि खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। थ' बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। आथिखालाव समाजारि बिजोङाव गोसारनाय बर' बिजाबनि गोबांथार जेंनाफोरखौ लानानै सासे सुबुङा समाजारि बिजोंनि गेजेरजों गोबां गोसारहोबाय थानाय जादोंमोन, जायखौ नुनानै गोबांथार रायजो राजा आरो बर'नि गोबां गुबुन गुबुन सुबुंफोरा बेबायदि बाथ्रा बुंनायखौ समाजारि बिजोंजों जोबोद गोसारहोदोंमोन। लोगोसे गावबा गावनि मतामतफोरखौ खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बिथांमोनहाबो थारैनो गोसारहोबाय लांनाय थानायखौ नुनो मोननाय जादों। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो मैया बर' थुनलाइ आफादनि मानगोनां गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारीजों लोगोसे बर' गुदि फोरोंगिरि आफाद जुथायै मोनसे खौरांगिरि मेल लानाय जायो। लोगोसे खौरांगिरि मेलनि गेजेरजों बिथांमोनहा रोखायै बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो जाय बिजाबखौ दायो समाजारि बिजोङाव गोसारहोदों बे बिजाबा गोजामसो। बे बिजाबा थांनाय 2021 आरो 2022 मायथाइनि गोजाम बिजाब, जाय बिजाबखौ दायो आसाम सरकारानो बन्द' खालामनानै दोनखाबायमोन। नाथाय बे बिजाबखौ लानानैनो दायो बबेनिफ्राय मोनबोदों बिथाङा थारैनो समाजारि बिजोंनि गेजेरजों बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गुबुन गुबुन माहारि आफादफोरखौ थांखिनानै मुं सुनायखौ नुनो मोननाय जादों। बेनिखायनो बिथाङा बे गोरोन्थिनि थाखाय थारैनो दिनैनिफ्राय लानानै फैगौ 10 साननि गेजेरावनो गासिबो रायजो राजानि गेजेराव बिथाङा निमाहा बिनांगौ होननानै मानगोनां बर' थुनलाइ आफादनि गाहाय नेहाथारि बिथाङा फोरमायथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे मोनसे गिदिरथार जाथाय, जाय जाथाया आथिखालाव समाजारि बिजोंनि गेजेरजों गोबांथार गोसारलांबाय थादों, जायखौ नोजोर बोनानैनो बिथाङा बुंथिनानै होबावनाय बायदिब्ला थारैनो जाय बिथाङा दायो बेबायदि नंखाय बानसावदों, बेबायदि बानसावनाय बिथाङाबो रावबो नङा। बिथाङाबो सासे बिबानगिरि, अदेबानि दुलाराय बर' गुदि फोरोंगिरि आफादनिनो लेङाइ आफादगिरि, जायखौ बिमल मुसाहारि होननानै मिथिनाय जायो। बे बिथाङानो दायो गावसिनि आफादजों लोगोसे गावसोर खामानि मावबाय थानायखौनो दायो जेबो मिन्थियागारा समाजारि बिजोंनि गेजेरजों बेबायदि नंखाय बानसावनाया थारैनो थिग जायाखै। बेनिखायनो फैबाय थानाय 10 साननि गेजेरावनो बिथाङा रायजो राजाफोरनियाव निमाहा बिनांगौ होननानैबो बिथांमोनहा गोख्रों रावजों खौरां मेलनि गेजेरजों बुंथिहरनायखौ नुनो मोननाय जादों। मैया 27 जानुवारि एबा बिटिआर गोरोबथा सानखौ बारग' एनडिबिफोरा मोनसे आनलाकि सान हिसाबै फालिनायखौ नुनो मोननाय जादों, जायनि गेजेरजोंनो बारग' एनडिबिफोरा मोनसे आखायाव प्लेकार्ड बायदिसिना लानानै दायो गोबांथार बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथांनि सायाव गोबांथार बेबायदि बाथ्रा एबा अजद होनायफोरखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे बिथांमोनहा गोख्रों रावजों बुंथिनानै होनाय बायदिब्ला दायो बिटिआरआव प्रमद बर' बिथाङा बिटिआर गोरोबथानि गेजेरजों सान्थि फैबाय होननानै बुंबाय थादों। नाथाय बे सान्थिया प्रमद बर' बिथांनि थाखायल', मानोना बे गोरोबथानि गेजेरजों प्रमद बर'हाल' लाब जादों। रावबो बर' फिसाफ्रा बेनि सायाव रावबो गोजोनै उन्दुनानै थानो हायाखै एबा रावबो गोजोन मोनाखै। बेनिखायनो बिथांमोनहा थारैनो प्रमद बर'आ दायो बिटिआरआव गोजोन फैबाय होननानै बुंबाय थानायनि गेजेरजों एनडिबिआ सोमावसारनाय 35 बोसोर हाथियार लानानै सोमावसारनाया थारैनो असान्थिनि सोमावसारनाय होननानैसो बिथाङा रायजो राजाफोरनि गेजेराव फोरमान होनो नागिरबाय थादों। लोगोसे बिथाङा थारैनो बुंनानै होबावदों दि बिटिआरआव गोजोन फैबाय, दिनैहाय सासेबो रायजो राजा बर'फोरा गोजोन मोनाखै। 17 बोसोराव नुफेरै बेबायदि जाथायफोरा आथिखालाव बिटिआर गोरोबथानि गेजेरजों जागासिनो दं होननानैबो बिथांमोना गोख्रों रावजों बुंथिनानै होबावनायखौ नुनो मोननाय जादों। बेनिखायनो बेबायदि बाथ्राफोर बुंनायनिफ्राय बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ जानगाराव थानांगौ होननानैबो बिथांमोनहा गोख्रों रावजों अजद होबावनायखौ नुनो मोननाय जादों। दुलाराय बर' फरायसा आफादनि बानजायनायाव बिटिआर गोजोन गोरोबथानि 4थि गायसनथाइ सानखौ फालिनाय जादों। मख'नो गोनांदि गुबुन गुबुन बोसोराव फालिबोबाय थानाय बायदिनो देग्लाय 4थि बिटिआर गोरोबथा सानजों लोब्बा लाखिनानै बे गोरोबथा सानखौ फालिनाय मुङैनो दुलाराय बर' फरायसा आफादा मैया क'क्राझार टाउननि साखाथियावनो थानाय ग्रिनफिल्डआव सानसेनि हाबाफारिजों 27 जानुवारि एबा बिटिआर गोजोन गोरोबथानि सानखौ गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोननाय जादों।
मख'नो गोनांदि बे सानाव गुबैयै सिगांनिफ्राय जागायनानै बड'फानि सावगारियाव बिबार बावहैनाय जायो, जेराव बिबारखौ बावजेनो बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि डक्टर सुरत नार्जारि बिथाङा। लोगोसे बिबार बावखांनायनि उनाव बेबायदिनो गुबुन गुबुन दैदेनगिरिफोराबो बिबारखौ बावहैनाय जायो। बेनि अनगायैबो फुङाव मुंख्लं खाम्फायाव बिबार बावनाय, फिरफिला दिखोनाय आरो बेनि उनाव मोनसे गेवलां मेलबो लानाय जायो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे गेवलां मेलाव आलासि महरै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा गाहाय आलासि महरै बाहागो लायो। लोगोसे बे हाबाफारियावनो आसामनि केबिनेट मन्त्रि इउजि ब्रह्म, एमएलए, एमपि, गोबांथार एमसिएलए, इएम बिथांमोनहाबो हाबाफारियाव बाहागो लानानै गोग्गोमै जाफुंसारो होनना मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे गेवलां मेलखौ दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर'आ मासि लानानै दैदेननाय समावनो बिथाङा गावनि बिबुंथियाव थारैनो बुंथिनानै होयोदि बिटिआर गोजोन गोरोबथाजों गोजोन खौसेथि आरो जौगानायनि खाबु मोननो हादों। बेखायनो आद्रा थाबावनाय दफाफोरखौ सरकारा थाबैनो मावफुंजोबनानै होनांगौ होननानै बिथाङा गोख्रों रावजों बे मेलनिफ्रायनो बाथ्रा दिखांनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे फैबाय थानाय समाव बिटिआरनि मोनफ्रोमबो दफाफोरखौ मावफुंजोबनानै बिटिआरआव अरायसमनि थाखाय गोजोन गायसनथाय खालामनानै होगोन होननानैबो बिथाङा आसा खालामनायखौ नुनो मोनबावदों। 27 जानुवारिया बर'फोरनि थाखाय मोनसे दुखुगोनां सान, मोनसे खोमसिनि सान बाथ्राखौ बुंथिनानै होदों दावराव देख्रेब नार्जारि बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन बेबायदिनो दुलाराय बर' फरायसा आफाद एबा आथिखाल बिटिआर सरकार एबा बिटिआर गोरोबथाखौ नोजोर बोनानै दावराव देख्रेब नार्जारिया गोबांथार हेंथा होबोबाय थानाय बायदिनो मैयाबो आरोबाव मोनसे गोख्रोंथार बाथ्राखौ बिथाङा खौरां बिजोंफोरनि गेजेरजों बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो 27 जानुवारिया बर'फोरनि थाखाय मोनसे जोबोद दुखुनांथाव सान आरो 27 जानुवारियानो बर' माखासे आइजोफोरा 1988 मायथाइखालि बड'लेण्ड सोमावसारनायनि मुङाव रेप खालामजादोंमोन। बेनि अनगायैबो दायो 27 जानुवारियावनो थांनाय 2020 खालि बिटिआर गोरोबथा जानानै थांबाय। जाय बिटिआर गोरोबथाया बर'फोरनि थाखाय मोनसे बर'फोरनि थाखाय मोनसे जोबोद दुखुनि बाथ्रा होननानै बिथाङा बुंथिदों। लोगोसे बेबायदिनो गोबांथार बाथ्रा बुंथिनायनि गेजेरावनो आरोबाव बिथाङा बुंथिबावनाय बायदिब्ला थारैनो आथिखाल दुलाराय बर' फरायसा आफादा बिटिआर गोरोबथानि 4थि गोरोबथा सानखौ नोजोर बोनानै बिटिआर गोरोबथा सान फालिबोनाय हाबाफारिखौ नोजोर बोनानैनो दावराव देख्रेब नार्जारिया गोबांथार बाथ्रा बुंथिबावदों। जेराव बिथाङा बुंथिबावनाय बायदिब्ला थारैनो भारत सरकारा बिटिआर गोरोबथा खालामनानै बर'फोरनि थाखाय मोनसे जोबोद दुखुनांथाव सान खालामनानै होदों। जेराव 6 सिडिउलनि गेजेरजों बिटिसि गोरोबथानि गेजेरजों बर'फोरा गोबांथार पावार फांसन आरो गोहो बोलोफोर मोनबायमोन। जाय गोहो बोलोफोरखौ बिटिआर गोरोबथा खालामनायनि उनाव मोनफानि उनाव मोनफा खोमालांफिनजोब्बाय। जायखौ नोजोर बोनानैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा खावलायनाय बायदियैनो बिटिआर गोरोबथानि सायाव डिबेट खालामनो होननानै बिथां दावराव देख्रेबआ रेडि जानानै दंमोन। नाथाय दिपेन बर'आ बेबायदि डिबेट खालामनो राजि जायाखै। बेबायदि दिपेन बर'आ दायो बिटिआर गोरोबथाखौ लानानै सुबुंफोरनि गेजेराव मोजां होननानै बाथ्रा बुंबाय थानायनि जेबो मोन्थाय गैया। बेनि अनगायैबो बिथाङा मोनसे गोख्रोंथार बाथ्रा बुंथिबावदोंदि थारैनो दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि जानानै दिपेन बर'आ बाथ्रा बुङाखै। दायो बिटिआर सरकार एबा इउपिपिएलनि सासे सोद्रोमा एबा स्पक पार्सन हिसाबैसो खामानि मावगासिनो दं होननानै बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मानोना दायो गोबांथार समाव गोबांथार बर'फोरनि जेंना जेंसिफोरा जागासिनो दङ। जेराव दाखालि बावैसो रेन्जार प्रान्जल तालुकदारआ उदालगुरि गामियाव बर'फोरखौ दानस्रांगोन, बर'फोरखौ फोजोबस्रांगोन बायदि गाज्रि राव बाहायनायनि हेंथायै दिपेन बर'आ दासिमबो जेबो बाथ्रा बुंनो हायाखै। बेनि अनगायैबो तामुलपुराव बर' राव हांखोजों लिरनाय मोनसे साइनबर्डखौ गुबुन रावारि एबा असमिया राव लिरैनि थाखाय बोख्लायनांगौखौ नोजोर बोनानै बेबायदि दावराव दावसि जादोंमोन। नाथाय बेनि सायावबो दिपेन बर'आ दाबो जेबो बाथ्रा बुंनो हायाखै। बेनिखायनो दिपेन बर'आ दायो इउपिपिएल राजखान्थि दोलोनिसो सासे स्पक पार्सन होननानै बिथाङा बुंथिदों।
बिटिआर गोरोबथाखौ नोजोर बोनानै एबा बिटिआर गोरोबथा सान फालिनायजों लोब्बा लाखिनानैनो बिटिआर सरकारनि बानजायनायाव मैया बडलेण्ड सोमावसारनायजों मुंख्लं जालांनाय गोबांथार मुंख्लं नखरफोरनो बिटिआर सरकारनिफ्राय 5 लाख राङै अनसुंथाइ होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिटिआर गोरोबथायाव लाबोखानाय दफा बायदियैनो बडलेण्ड सोमावसारनायजों लोब्बा थाबोनाय गुबुन गुबुन एनडिएफबि, एबसु आरो गुबुन गुबुन सुबुंफोरा थारैनो मुंख्लं जालांदोंमोन, जाय मुंख्लं जालांनायफोरखौ नोजोर बोनानैनो बिसोरनि थाखाय फिन सुंथाफिननांगौनि नोजोर बोनानै 5 लाख रांनि मोनसे अनसुंथाइ होनो थाखाय बिटिआर गोरोबथायाव लाबोफानाय जादोंमोन। नंगौ, बेखौ नोजोर बोनानैनो गुबुन गुबुन समाव गुबुन गुबुन मुंख्लं सुबुंफोरनो बेबायदिनो रांनि अनसुंथाइ होबोनाय बायदिनो मैयाबो आरोबाव 4थि बिटिआर गोरोबथा सान फालिथायजों लोब्बा लाखिनानै बडलेण्ड एबा बड'फा हायुङारि कमप्लेक्स एबा बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव मोनसे हाबाफारि खुंनाय जादोंमोन। बे हाबाफारिनि गेजेरजों गोबांथार मुंख्लं नखरफोरनो 5 लाख राङै राननानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे 5 लाख रां राननाय हाबाफारियाव गुबैयै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'जों लोगोसे मन्त्रि उरखावगोरा ब्रह्म एमपि, लोगोसे बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि डक्टर सुरत नार्जारिजों लोगोसे गोबांथार बिटिआरनि सोद्रोमा एमसिएलए, इएम आरो गुबुन गुबुन सोद्रोमाफोरा हाबाफारियाव बाहागो लाफैनायखौ नुनो मोननाय जादों, जायनि गेजेरजों बिथांमोनहा खौरां बिजोंनि गेजेरजों आरो बुंथिनानै होबावनाय बायदिब्ला थारैनो बिटिआर गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाफोरखौ सुफुंनांगौ आरो आद्रा थाबावनाय जेसेबांनाखि मुंख्लं नखरफोर दङ, बे मुंख्लं नखरफोरनि थाखाय गासैनोबो रांनि अनसुंथाइ होनो थाखाय दायो बिटिआर सरकारा आसाम सरकार, भारत सरकारजों सावरायनाया सोलिगासिनो दं होननानै बिथाङा बुंथिनायखौबो नुनो मोननाय जादों।